AGP লগত কথা পাতিছে অসম গণ পৰিষদ AGP मैदेर हान्जाजों आरो मैदेर पार्टी बिथांमोनजों थांनानै रायलायहैदों जे आजि तारिखत माने UPPL दले अकले इलेक्शन खेलिब पारा तेरलगर कोनो कैपासिटी নাই उदालगुरि जिरो मारिब UPPL एटाও माने MCL जिकिब नोवारे उदालगुरि जिल्ला उदालगुरि 10টা সমষ্টি আছে एटाও সমষ্টি UPPL जिकिब नोवारे गोसाईगांव जिकिब नोवारे कक्राझार 12টা সমষ্টি আছে টোটাল 12টার ভিতরে UPPL জিরো মারিব এটাও সমষ্টি জিকিব নৰে 60 ভাগ ৰাইজ UPPL मोनसेबो देरहाले कक्राझाराव UPPL कक्राझाराव मोनसेबो MCL देरहानाय नङा जोंनि रिपर्ट मथे दा बेनिखायनो दिनै आमार दलरफ्रा जि সকলে UPPL যোগदान করেছে UPPL हाबैनाय नेताफ्रा जोंना जाय जाय मानसिफ्रा UPPL हाबैदों बिथांमोना दायो रायलायगासिनो दं आन्दायबायलै फैयाबानो जागौमोन गोजामानो मोजां मोनगासिनो दंनो खोनायाखै होनबा खोनादोंना खोनायाखै माने गोजाम पार्टियानो मोजांमोन गोजामानो अनेक साबसिनमोन गोजामानो थिग हाग्रामा सारानो थिगमोन बेबायदिनो रायलायगासिनो दं जाहैबाय आरोखि दा सोरबा सोरबा फैफिननोबो नागिरदों इसेनो इसेनि गुदु गादा रायलायलायबायदों मानसि थिनहरलाबायदों सोंहरलाबायदों जे आरोबाव लाफिनगोना लाफिना होननानै 15 আগস্টৰ ভিতৰত হয়তো মানে সরকারি ভাবে নোটিশ আহার এটা সম্ভাৱনা আছে আপোনালোকে শুনিছে নাই ইলেকশন দুর্গা পূজাৰ আগতে হ'ব এই বছৰ দুর্গা পূজা সেপ্টেম্বৰ মাহৰ 28 তাৰিখে আৰম্ভ হ'ব আৰু দুর্গা পূজা ঠিক আগে আগে আমার বিটিসিত মানে এটা নতুন সরকার হব আর এই সরকার তো হব হাগ্রামা মহিলারি সারর নেতৃত্বত আমার বিটিসিত বিপিএফ দলের এটা নতুন সরকার আমি পাবলে গৈ আছো রাইজ আমার বিটিসি আমি হাগ্রামা সরকার পাবলে গৈ আছো লাগি না নাই নাঙ্গো না নাঙালে हाग्रामा सरकार नांगौ ना नाङा बावला बारा टाइम गैला दुर्गा पूजाबो फैगौ दुर्गा पूजानि आवगाय आवगाय हाग्रामा महिलारि सारनि सरकार फैनो थाखाय आरो बारा गोबाव गैथारला नङा होमबा रायजोफोर खम समनि गेजेरावनो जोङो हाग्रामा महिलारि सारनि मोनसे सरकार जोङो नुनो मोनसिगोन थांनाय 2020 सनाव बिटिआर चुक्ति जानायनि उनाव रायजो राजाफोरा परिबर्तननि मुङाव प्रमोद बर'नि UPPL सरकार जोङो नुबाय किन्तु जोङो मा नुखो परिबर्तननि मुङाव UPPL थांनाय 5 बोसोर सरकार खुंनायनि उनाव जोङो मोनसेल' खोथा दायो रायजोफोरनि गेजेराव सरसा जागासिनो दङ दा UPPL पावाराव फैनायनि उनाव सरकार खुंनायनि उनाव बर' मानसिफ्रा दिनै बिटिसियावनो माने गाबनो गोनां जादों बिटिसिनिफ्रायनो दिनै बर' मानसिफ्रा न' बां सिफायनानै होखारजानो गोनां जादों सानफ्रोमबो बर'फोरनि सायावल' माने नटिस होनायखौ जोङो नुनो मोनदों दैलि माने एभेक्सन नटिस बर' हारिनि सायाव हाग्रामा सारा जेब्ला 17 बोसोर सरकार खुंदोंमोन माब्लाबाबो बर' मानसिफ्रा बेबायदि न' बां सिफायजानानै बिटिसिनिफ्राय होखारजानाय जोङो मालाबाबो नुवाखैमोन किन्तु प्रमोद बर'नि समाव जोङो दिनै मा नुखो रायजोफोर खालि एभेक्सन नटिस दैलि एभेक्सन नटिस नुदों जोङो दिनै पर्बतजरानि रायजोफ्रा गाबगासिनो ओंखाम गैया दै गैया 1.5 मास जाबाय लामायाव